हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। जोङो दिनै हाबा जानो थांनो नागिरदों गांगमाखायावहाय। जोंहा आइ ओमफ्रायो मुतु आं जों साथामदो थांगोन आरो। जोंहा बिजावजालियाथ' न'आव गैया नालाय, अंहा थांदों, बेबो थानायबालाय बेबो थांनाय जागौमोन। ओमफ्राय नै दायो जों साथामल' थांगासिनो। बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। दाना जायफोरा जोंनि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। आङो हौवा गोदान हिन्जाव गोदानफोरखौ मोजाङै देखायहैनो नाजानोसै आंनि भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय जोङो दायो थाङै थाङै रौता सहैसिगोन। ओमफ्राय जोङो प्रेजेन्टफोरखौ रौतायावनो बायनानै लांगोन आरो। दे लोगोफोर, बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै जोङो रौता सफैबाय। ओमफ्रायो बेयावहाय गिफ्ट बायनोसै आरोना हिनजाव गोदाननो। माखौ बायनाय जायो नायलांदो। जोंना गिबा लाखांबाय लोगोफोर। नै ओमफ्रायो दायो जोङो थांबाय थानोसै आरोना हाबायावहाय। फैदो होमबालाय जले जले थांनोसै, गोथाव गोथाव जाहैनोसै हाबायावहाय। अ मिरामिसानो जामायानो जा, हाबानि ओंखामफोरालाय गोथाव जाखायो न लोगोफोर। थांबाय थानोसै, नायलांबाय थादो। हिनजाव गोदानफोरखौ हौवा गोदानफोरखौ देखायनोसै मोजांनो भिडिअनि गेजेरजों। नायलांदो अब्लालाय, गारि गाखोनोसै गोजोनै। नै लोगोफोर, जोङो हाबासालियाव सफैबाय। ओमफ्राय दाना हाबहैनोसै आरो हाबायावहाय। दे इयाव नाय नाय नाय, हेरा हेरा, नाय खोमाया हामाखै दाबो। मुलि दै होदोंमोन आरो बिमायानो बावगारबाय दे मुलि होनो। चिरन्जित मोनफैबाय। फोजोङालाय बेयावनो दा मानसिखौनो मोखां नुस्रायासै आङो। ए मोसादो खोमा फोजोङा मालाय। मानो लाजिदो, मानो लाजिदो? नोङो होनानै बुंबायबानो जाबाय, बेयावनो ओंखाम खुरना जादे होननानै। औ थोस्लाबाय। औ थोस्लादोंमोन, बेखायनो फोसाबबायनोसै। मोजांसो। औ फोसाबदो आयं, नो बेखौनो लाना थांसाबदो। नोंलाय ओइ गन्थ'आ खावलायजों नाब्लाब्लासो जालांबाय। गब्ल'दो ना मानसिया। नै पियास एसेनो, आलुआ नुवाखै मालाय जानो आन्था। आलु पियास लाइ ओइ लाफा जानो आन्था। ओइ ओइ हा होरो माथो सोर प्रिस्किला? ए मोसा मोसा मोसा। नाङाखै। नै हाबाया फोजोंमोननि गामियाव जादों नालाय, ओमफ्राय जोङो सिगांग्रो फोजोंलानाव हाबहैग्रोबाय आरोना। ओमफ्राय बेसानाव हाबहैनानै जोङो दै लोंबाय, साहा लोंबाय। ओमफ्रायो दानासो बेस्रानिफ्राय हाबायाव हाबहैनोसै। हाबायाबो बारा गोजान नङा, बेस्रानिनो न'खरनि नालाय खाथियावसो आरो। थुदो बिदिब्लालाय लोगोफोर, हाबहैनोसै हाबायावहाय। भिडिअसो लाग्रोनांगौ दे ब्रो। आया ओमफ्राय नै जोङो हाबासालियावहाय सिङावहाय हाबहैबाय। हनै जोंनि प्रेजेन्टखौ फोजोङा लागासिनो, लानानै थांनानै डाइरेक्ट हिन्जाव गोदाननि आखायाव हैबाय आरो फोजोङा हनै। ओमफ्राय गय बिनानै जाबोबाय बेहा। ओमफ्राय नै जों बेयावहाय दसे जिरायनानै दंमोन। ओमफ्राय दसे थानानै जोङो। जानाय लोंनायथि थांनोसै। लोंनायथ' नङा जानाय आरो लोंनायाथ' लोंनाय दै लोंनाय आरोना, लोंनाय होनबा बेलेग बुजियोना मानसिफोरा, दै लोंनाय आरो ओमफ्राय खाम जानाय। ओमफ्राय र' हिन्जाव गोदानखौ खाथियावहाय लाहैनो मोनथ'वाखै, लाहैनोसै दसे उनावहाय। नै आंहा लोगो मोनफैलायबाय हाबायाव, आंनि साबसक्राइबार आरोना। ओमफ्राय दिनै आंखौ लोगो मोननानै आंजों एसे फट' लानो फैदों, ओमफ्राय आंबो एसे भिडिअ लाबाय। माखौबा बुंनो हमलाय हमलाय दे, जों फट' लानो दे। फेमिलिखौ लाग्रोनांगोन ना। डाइलगखौ डाइलगखौ नायबाय थायो आरो जोंहा। ओइ बिराद बेस्थ' माथो, बेस्थ'। आदसा आदसा दे दे मोजां मोजां हो। खाम जानो फैबाय जोङो लोगोफोर, ओमफ्राय जि दावरावखा नै हाबायाव खाम जाग्राफोरा मानसिफोरा। मा जागोन हाबायाव? मानो नै जोङो खाम जाखांनानै दायो ओमफ्राय गय जानो थांबाय आरो जाहैबाय। ओमफ्राय जोङो प्रेजेन्टखौथ' फोजोंना होग्रोबाय नालाय, जोंहा आखाया खालि खालि जाबाय आरो। ओमफ्राय फैसा होदों होनायालाय, ओमफ्रायो प्रेजेन्टखौ आखायाव लांफानो मोनिखाय एसे बोरैबा मोनबाय आरो। जेबोथ' नंद्राया, फोजोंना हैग्रोखाबाय नालाय। ओमफ्राय दाना र' बैथिंजाय बिराद मोजां मोजां बेमपाथि दामदों, बेमपाथि दामग्राफोरखौ एसे भिडिअ लाहैनोसै। जोङो हाबाखौ जाखांबाय लोगोफोर, ओमफ्राय नै फोजों लाहानाव दसे जिरायफैलायबाय आरोना। हाबा जाखांनानै नै जामुदा फोजों फंबायखौ बामदों चिरनजित बसुमतारीखौ। ओमफ्राय जों दायो न'आवहाय थांबाय थानोसै, एसे मोनाबायबो नै खोमसि खोमसि जासिगोन आरोना, बेनिखायनो भिडिअखौ बेयावनो फोजोबलांखानोसै ना ना। दाना जायफोरा जोंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला टिक लाइक खालामनानै होब्लानो जाबाय। दे लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै। बाय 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 चिरनजित, बाय बाय मामा। दे दिउ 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 हा हा बे रो रो चिरनजित नायलाय, रो नायलाय, हाय बैनो गिदिरथार माथो मेरला दां।